समाव नों मा सानदों रावबो मिथिया नाथायलाय जागोन बिनो लिरदों जेखौ सोरजिगिरि आफा
Chal, chal đây. Thôi, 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 thôi. Chal. Kata. Nó, nó. Ta hốt. Nó. Ta. Sao bây giờ là mà sao bây giờ hả? Vừa rồi sao nó rồi làm vậy? Chết. Ta. Nó. Ta. Hết. Đi bị một số bự. Nào. Tao ra. Chết. Bớt. Khám là vậy đấy. Giải quyết được nè. Ông thà đấy hả? 다 나빠는 나니 하자 돼. 버라이닝 카마리 호때. 돼요. 다시 가는 실이. 때네 도블랍시 하브르잖아요, 버라이. Habab mai sero thau bathan labu khenanglai. Denailaय नोंखौबो रमुगां क्लासासो नुथारबाय माथो? हाब बे बरायनि गोसोआ दाबोनो बोराय जायाखै। बेबायदि रावखौ खोनाब्ला दाहोनाफ्रा हालेवनायखौनो ज्राब नागारनाय। दब्लायबा हाबदु खालामनो सानदोंमोनलै बुरै। दब्लायबा मानि? बिब्दिब्ला आं बाथ्राखौ लानानै बिसन फुयजेननायसै। ओइ बेंगा दब्लायबा हाबदु गाथेनबो जाजोबनाय दा। मानोथो हाया जानोग्रा आरोबाव होदेरबावब्लाबो गासिबो जाजोबनो हानायलै आं। होद जलाथारलै बे धानाया खोमाबो गोथांद्राय नाथायब्ला जानायनि बेलायाव थिगथार लायो। सोमस्रि गावदां नोंसोरबो बिसना फुयजेनदो। दे बिदिब्ला आयं। थोदो बोराय दानजिसे न'आवहाय दा दानजिसेनि उनाव फैफिनदो। हाबाब मा गोसो दं हाव रावसो बुंलायखो। ओइ बेंगा सुकुर माग्रा नोंसोर गोसो होद्लानानै खामानियाखौ मावदो। आंहा फिसा खामानि मोनसे थालायबाय। दे आं एसे न'आव थांब्रबनि थो बुरै थो। माइयालाय गायजोबखादोंसैना। बेजोंनो मोजां जाजोब्बाय। ओरैनो माने एसे बोरैबा जादों। बेजों नै थखा नांदोंसै एसे गायसननानै होनांगोनसै। माथो बिदि नायहरबाय थायो बेलाय? मा एसे मोजां नोंलाय आंनि गोसोनि हामा। नागारनो हानाय नंले आं नोंखौ हाबा हिमा माइलानि मेथाइ नालै। दोनगोनलै आगै सोमसिरि नोंखौ नुयोबोला खदाल जावनायखौनो ज्राब गारगोनलै आगै सोमसिरि नोंजों रायलायोब्ला हाल एवनायखौनो ज्राब दोनगोनलै सोमसिरि नोंखौ नुयोबोला खदाल जावनायखौनो ज्राब गारगोनलै आगै सोमसिरि नोंजों रायलायोब्ला आगै सोमसिरि सोमखेरै हेमा मालि आगै सोमसिरि सोमखेरै मेथाइ नालि हाल एवनायखौनो ज्राब दोनगोनलै आगै सोमसिरि नोंखौ नुयोबोला खदाल जावनायखौनो ज्राब गारगोनलै आगै सोमसिरि
नोंजों रायलायोब्ला सोमसिरि नोंखौ नुयोबोला सोमसिरि नोंजों रायलायोब्ला सोमसिरि नोंखौ नुयोबोला बेंगा बेंगा अन्थ' सिमांसो नुदों बेना मोसौआरि खालामबायब्रा गया जिरायफैसै माथो इसोरनि अननायजों बिसा हिनजाव जरासे मोननायानो बेसेग्राब सुख मोनदों दिनै गाबोननि दिनाव बिसा हिनजाव सानैयानो गाहाम माथोला जोंनि कपालाव बिसा हौवासो गैया जाबाय नङा सना बिसा हिनजाव मोननायखौनो बराद गोनां होनना सानना लानांगौ शिक्षा आरो आसल गियानासो आसल मुलुगाव बिसा हिनजावफ्राखौसो बिमा बिफाखौ बांसिन अननायनि नुनो मोनो आरो फिसा हौवा गोनां बिमा बिफाफ्राबो आलाय सिलाय जानाङो बे बिसा हिनजाव सानैयाखौनो मानसि खालामनो जों बोराय बुरै सानैजों बोलो होदोनि नंगौ बोराय सोरजिगिरिया जोंनो बिसा हिनजाव सानैयाखौनो हरथारदों Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Ranjani. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Ranjani. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Ranjani. Happy birthday to you. दिनैनि रंजानायनि दिनावहाय आं थानो हानाय नंले रंजालि अनजालिनि बिमाया एसे जब्रा जादों बिनि गुनै आं जब्राजों एसे थाइफानायसै जिरायलादो रंजानायनि दिनावसो बिमायाबो बिनो लोमजानानै थाबाय रंजालि नोंनि जोनोम दिननि खुसियावहाय नों जोंहाय दिनै मोसानानै दिन्थिनांनायसै
रजली उदां आबा फैदोंना फैयाखै फैदों आदै थो बाय आदै बाय डैडी बाय बाय डैडी बाय बेनो दा दलसिं राय न'आ न'आव मानसिफोर दंना गैया सोर जाखो बिसोरबा सोर महैनि आलासिफोर जाखो सिनायनो हाहरले आं फै आइफोर आफाफोर जिरायफै थोदोला दो नमस्कारलै दे नमस्कार नमस्कार बुरै नै आलासि फैदोंमोन दे बयखौबो खुलुमसै आलायस्रि आइ नै आलासि फैदों बंखपुर गामिनिफ्राय फैदोंलै जों आदा बंखपुर गामिनि नेवलायग्राखौ मिथिगौ दा मानो मिथिया जानो बि गामिनि गोरा देरसिनानो बिथाङानो बिथांनिनो फिसाज्ला जयसिंनो नोंथांनि गोरलै आलायस्रिखौ नायनानै गंखन होनो फैदों थां आइ आलायस्रि जिया जानानै लाय थां दे आयै फिसा हिन्जावाबो जोंनि सासेल' दानि खुलुमफैनाय गथ'आनो बैसोआबो जाथाराख' सिंग्रियाखौलाय आं मोजां मोनथारबाय बिसा हौवायाबोसो बायराव थांदों थेवब्लाबो नोंथांमोना गंखनाखौ होलांदो जों इनाव रायज्लायनायसै बिदिब्ला आं गंखनाखौ होदोनि अहम आफा बोराइ बाथौ आं दिनै बंखपुर गामिनि बिथां मानगोनां नेवलायग्रानि फिसा जयसिंनि गुनै पश्चिम साताली गामिनि मानगोनां दलसिं माहाजननि गोरलै आलायस्रिखौ गोसो गोथारै गंखन होसै गोसो मोजाङै आफा नोङो नाजावदो आरो जाफुंहोदो
खामला फान्थल बे दै सान्थिखौ सारनानै जागाखौ गोथार खालामदो। दे बिदिब्ला सिबिनाय मुवाफोरखौ आङो होफैजोबदो। दे गोरा गोराजोफोर फैलाद' फुजाया सुरु जानायसै। दे होमब्ला रायजोफोर खुलुमलादो, बाथौनिफ्राय बोर बिदलादो।
रायजो राजाफोर जोंनि ग्राब्राय बायदि अनसोग्रा आरो सना माहाजोन मोननोहाय जोंनि बायदि खाफाल नांगौलै। बे रावाथ' सल'आ नांथारगौलै आदा। बिनिनो अननायाव जोंनि बर' गामिया जेब्लायबो रंजा बाजा आरो गाजा गोमजायै सोलिबोदोंलै आदा। नोंथांनि मोन्थोर सावरायनायखौ खोनानानै आंहा गोजांस्रियाव मोनलायथारबायमोन। नोंथांनि मोन्थोराव गिलु बालु बोलो दंथारो नामा? हाबाब, मानो बोलो गैया जानो? बे मोन्थोरखौ सावरायनानैनो आकाश पाताल आदि ओनसोलनि 33 कोटि मोदायफोरखौ सुदेम दोनो जों। बेखौनो हिनजाव सिख्ला सेंग्रा जोलाव भलायनो हायलामुलिनि खामानियावबो बाहायो जों। हामथारबायलै आदा, नोंथांजों आंनो सिक्रेट बाथ्रा मोनसे रायज्लायनांगौ जाबाय। जानाय फंबाय जानाय, आंनि नांगौ जिरादफोरखौ होफैब्लानो जायि खामानियाबो जाथारनांगौ। ओइ जगेन फंबाय, दोंसे मेथाइ खनलायदोब्रा। जानाय आदा जानाय। जादों आंनि गोजौ, संसारा जादों आंनि गाहाय। जौआ जादों आंनि गोजौ, संसारा जादों आंनि गाहाय। माजोते जौ जिरा नालाय लोंनोसो बेसे जुथे। माजोते जौ जिरा नालाय लोंनोसो बेसे जुथे। जौआ जादों आंनि गोजौ, संसारा जादों आंनि गाहाय। गोदो दङमोन आंहाबो बाखिरि गंनै गंसे, दा फैजालिया मानसि सासे, दा गैजालिया मावजि मासे। गोदो होयोमोन बयबो बिदाय फायखं फायखं, जा नांबाय आं मालायनि दरखं दरखं। दा नांबाय आं मालायनि दरखं दरखं। जौ लोङै लोङै उरां फारां, न' गंसेयानो जालांबाय जिरलां फालां। Jauh lengai lengai lama dok tham
जादों आंनि गोजौ संसारा जादों आंनि गाहाय जौआ जादों आंनि गोजौ संसारा जादों आंनि गाहाय माजोथे जौ जिरा नालाय लोंनोसो बेसे जुथे माजोथे जौ जिरा नालाय लोंनोसो बेसे जुथे जौआ जादों आंनि गोजौ संसारा जादों आंनि गाहाय Bye. Bye, Ada. See you. Bye. सोमोन्दोआथ' न'खर गेदेरनिफ्राय फैदोंमोन है नोंसोरसो माबोरै सानदलायो बिनानावा दासो माइनाराव फरायफुदों आंनि गोसोयैलाय बे बैसोआव बिलाइ हरथ'आलानो गाहाम जागौमोन रावालाय नंगौ नाथायब्ला हिनजाव फिसा सानसे बेलासे मालायनि दुवार बारखानाय जेब्लायबो न'खर गेदेर मोननो फैया एंनियालाय एंगौ बोराय नाथायब्ला ग्रिस्टिनि हाबा हुखाफोरखौसो गोलैया मावहैनो रोङोना रोङा जेबो खामानि दासिमबोथ' रोंजेनथाराखै खोथालाय जायो ग्रिस्टि गेदेर बाथुआ बाथुरि गोबां गोजौनि अननाय दङब्ला गोलैनि खाफालाव हाबा मावनाङा जासेबो जायनो हागौ नोंनि गोसोसै बोराय आं जेबो साननो रोंले बिदिब्ला गंखनाखौ लाखिनायानो साबसिन होननानै सानबाय आङो आलायस्रिनि गुनै बोरै जायो जैसिङाबा जयसिं माथायै मिया मैदो थाङामोन नोंलाय फुजायाव मानोथो थायाखिसै नोंथांनो दंलाखायोमोन दा आंखौलाय आरो मानि थांनांगौ जाखो न'खरनि फुजामोन थाथारनांगौमोन आरे बिखौहाय धोरोमनि राव रायनानै जेबो लाब गैया बेबायदि सेंग्राया माब्रै दे ग्रिस्टि जारोङाय माइया मोजां हादालालै गोरा फैगौ
दे होमब्ला रायजोफोर खोनासंग्रादो। अहम खोनासं दिनग्रम रातिग्रम तामा तुलसी गंगा जल धर्मसाखी गुनु आफा दाबो दिनै खोनासं गंगानि बिफा धर्म राजा हासानि बिफा पासाय राजा बड'नि बिफा संबरमे बाथौ राजा। होमब्ला फान्थल हाब दै शान्ति सारदो। ओम शान्ति शान्ति। हे आफा आदगुरु आनान गसाय आं दिनै गामिनि दौरि जानानै बोराइ बाथौनि दरखङाव फैनाय दिनैनि फाल्गुन अखाफोर 7 तारिख शुक्रबार दिनाव सान अखाफोर हाथरखि साखी दोननानै रायजोफोरनि सिगाङाव बिथां बंखपुर गामिनि मानगोनां नेवलायगोरानि बिसा हौवा जयसिं आरो साथालि गामियाव थानाय बिथां मानगोनां दलसिं गोरानि बिसा हिन्जाव आलायस्रिजों हाबा होनाय जाबाय। बिबार माला सिलायदलायदो। दे होमब्ला फान्थल माला सिलायदलायनायाबो जाबाय। हिन्जाव गोदाननि मोखांखौ नुवाखै। औ खाना ओंखामखौना मोखांखौ नुवाखै। हौवा गोदान हिन्जाव गोदाननि मोखां मिलायखादों होननाय समायदों। दे होमब्ला फान्थल हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौ लानानै बिमा बिफा आरो गामिनि रायजोफोरखौ खुलुमहोदो। देलै लोगो नोंनिलाय जाबाय आंनोबो खिसे बोलो होथारदो। दे होमब्ला हाबायाथ' जोब्बाय जानाय लोंनायफोरा गोख्रै खालामदलासो। नैलै बखिसे बिदफ्रा नायना खुरना हालांलै। हौवा गोदाना जाबाय बयबो मोजाङै जादलादो। गोराने साब्रै मेनि हिन्जाव आंनि सासेबो मोनदों दे। बाथ्रिफोराबोसो रावबो लांजानो दांजाथारा। माबायदि निखुत्रि खाफाल आंनिलाय। फान्थाव बिंफ्राव फासि नांनानै थैगारनायानो साबसिनसै आंनो। खर'नि मेलेम खिसे बाहायाला जानायले। आधा खासिया रजाथ' दङ। नै फैखागौ माथो। आदा अनथ'लै आदा अनथ'। सोर जाखोब्रा बेलाय? आंहा गिदिर खामानि मोनसेनि उनाव नोंखौ नांगौ जादोंलै आदा। बेगा फंबायसो दे बुं मा खामानि नांगौ जाखो नोंहा? आर मा बुंबावनो आं बायदि दुखुथिया गथ'खौलाय सिख्लाफ्राबो रावबो हामजादे इसोरा आंखौ अनथाराखिसै। नों अननानै आंनोहाय हायना मुलिखौ हरथारदो आदा। होथारदो आदा। जानाय फंबाय जानाय जानाय। नोंजों इसोर लोगोसे गैयाब्लाबो आंथ' दं।
नैबेनो जाबाय हायला मुलि बुंजामाखै दुदुआव आथाख्रानानै धुप खाथि सावनानै लोगोसे दोन बिनि उनाव सिख्ला मोजां नायनानैहाय बिनि दखनायाव गोग्लैनानै दान्दैजो था बिनि उनावहाय बिनि आखाइ हमनानै बोब्लानो दोद दोद फैदेरथारनाय हायला मुलिनि दामा बेसेथो आदा मुलिनि दामाथ' नोंहा आं बारा लानो हाया नाथाय मा खालामनो मुलिनि दाम लायाब्लाबोसो मुलिया खाथिनाय नङा बिनि गुनिबानो बारा नङा 50 थाखासिम लाथारनांगौ जाबाय 50 थाखा आरो थाइसे लादो आदा दे हाबाब बिदि धोरोम खस्तामथारबायलै नों आदा जानाय फंबाय जानाय नोंनि दुखुआव मदद होनो हायाब्ला मानिथो रजा जाथारखो आंलाय दे होमब्ला फंबाय थांदोनि मोखां सुबाय दा मानिथो एसे गोजानाव गसंलायखो साखाथियाव जेरै फैना सानथिं बाथिं एसे खाथियाव जिरायनो लाजियो आं सोरबाफोर फैनानै नुफैब्ला थैखाबाय खामानिखौ नागारनानैहाय माथो सावरायबाय थाफैगो बेलाय हनै आइ फैगौ फुं जामाथे मानिथो एसेग्राब गोलोमहाव मोनथारखो होनो आंलाय गोलोमनाय बोथोरखौबो बावगोमाबाय ना माथो नोंलाय आफा नोमफाया बानिया फारावहाय माइ बाहागो राननानै लायनो थिनदोंमोन दे आइ बिदिब्ला आं ओंखायनो ओंखारलांनायसै दे साला बे आइनिबो बिदि समावसो सफैनांगौ जाखो बर'थो गय खान्दैथो लाबो नै लांसै बिहामजोआखौथ' जोङो मोजांखौनो मोनबोथारदों नंगौ बुरै सानैजों मिलायसोथारदों गोरलै बैसोलाबो मा जानाय आखल गियानाथ' बिहामजोनि गासिनबो अनजाथाव आरो मोजांथार रावाथ' ओंथारगौ मा जाखो मानोथो एसेबां नांगौ जाखो जैसोंहालाय आफा सफैबाय फुन्जि मोनसेनि देरा बुथा दाननानैहाय बिसिब्रै माइ मोनबोदों आफा दे जाबाय मानोथो एसेग्रा हर जाबोखो गारिमानखौ नांग्रिनायावनो न'आव फिननो हर जाबोदों गारिमानना फाराव थांनानै जौ सोलोंबाय थादोंमोन थांदो आफा जायै लोङै उन्दुदो बिहामजोफ्राबो जाया लोङा हाजासे नेगारबाय दे आफा थांदो मानोथो एसेबाव जाखो सानसे मानि जाया लोङा थानानैहाय सोमबा नुदलायबाय मा खालामनाय खामानि मावाब्लाबोसो जाया
नेनिन मगन आलु दलायबायमोन सानसे मान खामानि मावनाया नोंखौबो बोरैबा नुदोंसै आं ओंखाम लायनोसै जिरायदो दे लाबोदो दे बिदिसो माथो ओंख्रि संदों आलायस्रि साम' खारो एम्फौआनो एम्फौ लाथा एसे एवनायनि लाबोदों हाबा बेबायदि ओंख्रि मोननानै आरो मा नांबावनाय दे जादो ला बिदिब्ला मिस्टार बरगयारि नोंथांनि एग्रिमेन्ट पेपार्सआ लाबोदो साइन खालामलायदोनि सार साइन खालामनायनि सिगाङाव नोंथांहा आंनो मोनसे खावलायनाय दंमोन मा खावलायनाय दं दे बुं जोंनि दखना इन्डास्ट्रिनिफ्राय दानाय लुनाय जिरादफोरखौ स्पेसियेलि दखनाखौ हाइटेक डिजाइन होनानै माबोरै कमार्शियलाइज खालामनो हानाय बिनि थाखाय जों मोजाङैनो बोलो होलायदोनि मोजां राव जानाय मानो जाया मिस्टार मुसाहारि एग्रिमेन्ट पेपारा सारनो होना हरदो दे जागोन सार एक्सक्यूज मी प्लीज हेलो यस I am Mr. Udang, General Manager of Bharat Electronics, speaking here. Pardon? Mr. S.L. Varman? Just a minute, please. Thank you. Agaromen, Bejong Futusai? Bairani sace manji faidang, bikul lanane faisang. जानाय सर सर थैंक यू सर Thanks. सार बिदिब्ला जों थांदोनि गोजोन्थों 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 May I come in? Please come in. Hello sir, I am S.L. Varman, Marketing Manager, Modern Electronics, New Delhi. I am very glad to meet you sir. Please be seated. Thank you sir. Yes sir, what can I do for you? सर मेरे कंपनी को स्वीडन से 4 करोड़ रुपए की एक ऑर्डर मिला है फॉर सप्लाई ऑफ इलेक्ट्रॉनिक्स आइटम्स और मेरे कंपनी की ओर से मैं चाहता हूं कि ये सारे सामान आपके कंपनी से ही लिया जाए। अच्छी बात है सर, आपको क्या क्या सामान चाहिए? ये सामान के लिए मैं पूरा एक लिस्ट बनाकर लाया हूं, आप देख लीजिए। ये रहा सर लिस्ट, 25 आइटम्स है। यस, हमारे यहाँ सारे सामान मौजूद है। अच्छी बात है सर, बहुत अच्छी बात है। थैंक यू वेरी मच। ये रहा रेट चार्ट। ओह श्योर। प्लीज हैव अ टी। थैंक यू। सर, आपको अगर ये रेट मंजूर है
तो कृपया एग्रीमेंट जो है वो साइन कर दीजिए और डेडलाइन है 2 महीने की। आई विल ट्राई बेस्ट। थैंक यू सर। देन आई विल टेक लीव सर। थैंक यू वेरी मच। थैंक्स अ लॉट। सी यू अगेन। नै बोराय नोंसालाखौबो बांद्राय गोब्राब खामानि थांथावनायनिले बिहामजोफ्रा अनसोदलायदोंसै। मानोथो वानना जानो नोंबोथ' आंखौ सानसे बेलासे बेसेग्रा वानबोबाय। नोङा माथो गोदोनि बाथ्राफोरखौ सावरायनांले। थोदो होमब्ला उन्दुदोनि गोथौ हर जाबाय। मा साननानै फैयामोन आं बोराया बोजोंबासो लांबाय। जोंबो बोराय बुरै जानो हमबाय आफा। नोमफायाबो बिहामजोनि मोखां नायनो नेगासिनो दङ। मोजां बिहामजो सासे मोनोब्ला जोंहाबो गोसोआ गोजोन जासिगौमोन। नोंसोरनि गोसोसै आयै, आंहा जेबो बुंनांगौ गैले। सांग्रिमा बिथांनि फिसाजो गिबि अनजालिखौसो बिहामजोनो हामजासो बोदोंमोन जोङो। सिमोनसे एम.ए. पास खालामनानै न'आवनो दङ दा बियो। आयै, आं लोगोफोरनाव एसे बेरायनानै फैनि। बेंगा बेंगा ना मोनबायना मोनाखैरा? गैयारा, आंबो लोगासो थांदों। नों हिनजावबो मोनरोङिले नाबो मोनरोङिलेरा। बोराय बोराय हा मोजां मोनसे राव दंमोनहै बोराय। मा राव बिलाय? देद' खोथादो होमब्ला। गोसोआ मिथिनो आंने आइखां बायखां मोनथारबाय। जों सानैजों सानलायनाय बायदि अनजालिखौ बिहामजो खालामनो आफा उदाङाबो गोसो दङनो। हामथारबाय हामथारबाय, जोबोद गोजोनथाव बाथ्रा। बिदिब्ला आर दिरि खालामथावनाय नंले। बावद्राय जायोब्ला गुबुन हारिनि सिख्लाफोरा गथ'आखौ बलायनानै लांगारनो हागौ। बुंखागौआनो, दिनै गाबोननि गेजेरावनो बुंखनांगौ हैखानांगौ जाबाय। जाबाय बिदिब्ला आर दिरि खालामथावनाय नंले। खुलुमसैलै आदा। दे खुलुमसै। खुलुमसै। माबोरै दङ? इसोरनि अननायजों मोजाङैनो दङ। जिराय जिराय। ओइ सना सना, मा जाखो? नै आलासिफोर फैदों, गय फाथै लाबो।
होनबा नोंसोर रायज्लायथ'दो दे जानाय गया जाला दे जानाय माबा खामानिफोर लाना फैदोंमोन नामा फंबाय? औ खामानियाथ' गोब्राबानो आंनि फिसा हौवा उदांनो बिहामजोनि गुनै नोंथांनि फिसा हिन्जाव अनजालिखौ सोंनो फैदोंमोन जों। औ नाथेला जोंनि कपालावसो मा लिरनाय दं बेखौनो सानबोगासिनो दङ जों। ए उदां अफिसार खामानि मावनाय उदाङानो दा? मोजां गथ'आ गथ' आं सोंनानै फैनि। अनजालि आइ मा आयै? उदांनि बिफामोना नोंखौसो बिहामजोनि थाखाय नायनो आरो सोंनो फैदोंमोन। नों मा होननो आइ? आं मिथिखाबाय बिदिब्ला। खोनाबाय?